खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड'जब निउसलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा बेंकनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। दा नोंथांमोना सोरबाफोर जुदि बेंकनि साख्रिखौ मावनो गोसो दङबा एबा नोंथांमोना साख्रिफोर नागिरदोंबा एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय। दा लोगोफोर जोंहा साख्रिनि नामा जाहैबाय बे बेंकनिफ्राय फैनाया क्लार्क्स होनना बुङो। बे क्लार्क्सनि गोजा गासिबो साख्रिया, नाथायबा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 5830 दङ। दा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया गोबांथार दङ। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामनो हागोन। दा नोंथांमोना बेनिखायनो बयबो जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो, जाहाथे नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसा माबोरै जागोन, फरायनाया बेसेबां जानांगोन, माबोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै मोजाङै मिथिनो हायो। नोंथांमोना बिनि थाखाय भिडिअखौ बयबो जोबजासिम नाय आरो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे बेबादिनो आसाम गभर्नमेन्टनि साख्रि, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो लुगैयोबा नोंथांमोना बयबो गिबियावनो बड'जबनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोदो। दा लोगोफोर जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ मैयासो ओंखारना फैदों। बे क्लार्क साख्रिनि रिक्रुटमेन्टआ मैयासो ओंखारदों। दा जोंहा बे एग्जामनि प्रसेसा माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोनि। जोंहा लोगोफोर अनलाइन एग्जामल' जागोन। बेहाय नोंथांमोना जेबो इन्टारभिउ अफलाइन जेबो एग्जाम होनांगौनि गोनांथि गैया। माथ्र' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन। बे एग्जामा जोंहा दं प्रिलिमिनारि एग्जाम जागोन फार्स्टआव, बिनि उनाव जागोन मेन एग्जाम। बे मोननै एग्जामबो जोंहा अनलाइनै जागोन। दा बे एग्जामखौ आगस्ट नङाबा सेप्तेम्बराव लानाय जादों नैबे प्रिलिमिनारि एग्जामखौ, ओमफ्राय नैबे मेन एग्जामखौ जोंहा अक्ट'बराव लानाय जादों। दा बेखौ डेटखौ बिथांमोना फिक्स खालामनो हायाखै दायो, माने बेखौ कभिडनि दारैबो। दा बिनिफ्राय गाहायाव फैबा नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे बबे बेंकनिफ्राय जोंहा बे रिक्रुटमेन्टआ फैदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। बेंक अफ बर'दा, बिनिफ्रायबो दङ बेंक अफ इन्डिया, बेंक अफ महाराष्ट्र, कानाडा बेंक, सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया, इन्डियान बेंक, इन्डियान अभारसिस बेंक, पान्जाब नेसनेल बेंक, पान्जाब एन्ड सिन्ध बेंक, इउक' बेंक, ओमफ्राय इउनियन बेंक अफ इन्डिया। बेफोर बेंकनिफ्राय जोंहा गासिबो रिक्रुटमेन्टआ फैदों लोगोफोर। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। गासिबो जोंहा बेखिनि नैबे नाम होनाय बेखिनिया बिनिफ्राय जोंहा गासिबो रिक्रुटमेन्टआ फैदों। दा लोगोफोर जोंहा एप्लाइ अनलाइना दिनैनिफ्रायसो स्टार्ट जादों नालाय, लास्ट डेटआ जोंहा 1 आगस्ट खालि। दा नोंथांमोना 1 आगस्टनि सिगां बयबो एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय। आरो बे अनलाइन पेमेन्ट खालामनायाबो जोंहा दिनैनिफ्राय जाबाय। एप्लाइ खालामनायनि उनावथ' नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन नालाय। दा बिनिफ्राय लास्ट डेटआबो 1 आगस्ट खालिनो। दा बे माखासे फ्रि ट्रेनिंबो होनाय दङ लोगोफोर, फ्रि एग्जाम ट्रेनिं। नोंथांमोना जुदि एग्जामखौ होनायनि सिगांनो नोंथांमोननो फ्रि एग्जाम ट्रेनिंबो होनाय जागोन। नोंथांमोना बेहाय बाहागो लानो हागोन। जेब्ला नोंथांमोना मिथिगोन बेहाय बाहागो लायोबा एग्जामा जोंहा माबोरै जायो एबा माबादि कुइसना फैगोन बेखौ नोंथांमोना मिथिनो हागोन। दा बेखौ डेटखौ होआखै बेहाय, जायखिजाया आगस्ट मासाव बे फ्रि एग्जामखौ लानाय जागोन, ट्रेनिंखौ होनाय जागोन। दा बिनिफ्राय दङ अनलाइन एग्जामनि प्रिलिमिनारि एग्जामनि बे नोंथांमोना एडमिट कार्डखौ आगस्ट मासाव मोननो हागोन बिनिखौबो। दा बिनिफ्राय नैबे दङ लोगोफोर, नै बिथिं नायनो हागोन नोंथांमोना अनलाइन प्रिलिमिनारि एग्जाम। जोंहाथ' फार्स्टआव प्रिलिमिनारि एग्जामसो जागोन नालाय। दा प्रिलिमिनारि एग्जामखौ बिथांमोना नैबे लादों टाइमखौ, डेटखौ 28 आगस्ट, 29 आगस्ट, 4 सेप्तेम्बर, बे मोनथाम डेटआव बिथांमोना बे एग्जामखौ लादों, बे प्रिलिमिनारि एग्जामखौ। ओमफ्राय बे एग्जामा प्रिलिमिनारि एग्जामनि रिजाल्टखौ बिथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बर बे मास मोननैनि गेजेराव होगोन। बिनिफ्राय बिथांमोना मेन एग्जामनि थाखाय माबाखौ एडमिट कार्डखौ बिथांमोना अक्ट'बर मासाव हगारगोन। बेसेबां डेटआव बिथांमोना एडमिट कार्डखौ हगारगोन बेखौ बेहाय होआखै, जायखिजाया अक्ट'बराव बिथांमोना बे एडमिट कार्डखौ होगोन। बेनिफ्राय बे मेन एग्जामनि जोंहा अनलाइन एग्जामनि माबाखौ एग्जामा जागोन 31 अक्ट'बर खालि बे मेन एग्जामा जागोन। बेबोथ' अनलाइनै जागोन नालाय। दा बे मोननैबो एग्जामाव, बे प्रिलिमिनारि अनलाइन एग्जाम आरो बे मेन एग्जामाव नोंथांमोना जुदि मोजाङै मार्कखौ लानो हायोबानो अब्ला नोंथांमोना बे साख्रिखौ मोननो हागोन। दा जोंहा मेन खोथायानो जादों इलिजिबिलिटि। दा नोंथांमोना गिबियावनोथ' इण्डियानि सिङाव थानाय गासैबो स्टुडेन्टआनो एप्लाइ खालामनो हागोन एबा केन्डिडेटआनो एप्लाइ खालामनो हागोन। नोङो हिन्जावसायानो जाया मानो, हौवासायानो जाया मानो। दा बेहाय बैसोनि खोथाया जादों जोंहा 20 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनि सिंनि गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिखौ। दा बेहाय नैबे एजनि रिलेसनबो होनाय दङ दे लोगोफोर, 5 इयार्सनि SC ST केटेगरिनि बिथांमोना। जोंहा 20 बोसोरनिफ्रायथ' एप्लाइ खालामनो हाखागोनखा। ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST केटेगरिनि बिथांमोना 5 इयार्सनि एज रिलेसन होनाय लोगो लोगो प्लास जासिगोन जोंहा बे 28 + 5 बेसेबां जायो 33। जोंहा 20 बोसोरनिफ्राय 33 बोसोरनि सिंनि हौवासा हिन्जावसा गासैबो एप्लाइ खालामनो हागोन SC ST केटेगरिनि गासैबो केन्डिडेटफोरा। बे जाबाय जोंहा बैसोनि खोथाया। दा फरायनायनि बेलायाव फैदो। फरायनाया जोंहा एनि डिग्रि ग्रेजुवेसन, माने नोंथांमोना जायखिजाया डिग्रिल' पास जानांगौ, ग्रेजुवेटल' पास जानांगौ। माने नोंथाङा साइन्स लायानो जाया मानो, कमार्सआनो जाया मानो, आर्ट्सआनो जाया मानो, जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुवेटखौ पास जानांगोन। नाथायबा लोगोफोर बे मोनसे खोथाखौ नोंथांमोना लाबानो जाबाय, नोंथांमोना जायखिजाया कम्पिउटार सार्टिफिकेट बेहाय होनो नांगोन। नोङो
मास मोनथामनियानो जाया मानो 6 मान्थ्सनि जाया मानो ना बोसोरसेनियानो जाया मानो नोंथांमोना जायखिजाया कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होथारनो नांगोन बेहाय कम्पालसरिखा बेयो मेन्डेटरिखा दा बे होनाखै जेनेबा नोंथाङा 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट होनांगौ बेफोरबायदि बेहाय जेबो मेनसन खालामाखै जायखिजाया नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट आपल'ड खालामना होनो नांगोन बे मोनसे जा मेन्डेटरिखा लोगोफोर बे नोंनि बेसेबां माननि लानाय बिनि खोथाखौ बेहाय होआखै दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय फरायनायजों लोगोसे आरो बे सार्टिफिकेटखौ दा बिनिफ्राय आं नोंथांमोना मा साबजेक्टखौ फरायनांगोन बे अनलाइन एग्जामनि थाखाय आं बेखौबो नोंथांमोना एसे मोजाङै खोन्थाखानि जाहाथे नोंथांमोना जेबो उनावहाय प्रब्लेम जाया एग्जामाव बे माखासे लोगोफोर बे गासिबो इम्परटेन्टआनो बे माने बै पार्सननि डिसेबिलिटि आरो जायफोर बिथांमोना EWS केटेगरिनि जायखौ जोङो इक'नमिकेलि उइकार सेक्सन होनो बिथांमोननि थाखाय जाहाथे नोंथांमोना सोरबाफोर बेफोरबायदि केटेगरियाव गोलैयोबा नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ एसे मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय आं एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों दा बिथांमोना प्रि एग्जामिनेसन ट्रेनिंखौ बहा होनाय जागोन माने जोंहा बे एग्जाम जानायनि सिगां बे प्रिलिमिनारि एग्जाम जानायनि सिगां जोंहा प्रि एग्जामिनेसन ट्रेनिं होगोन नालाय जाय जायगायाव नोंथांमोना मिथिनो हागोन दि माबायदि कुइसना फैयो माबायदि जागोन एग्जाम प्रसेसा बेखौ नोंथांमोना बेहाय खोन्थानाय जागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय बबे जायगायाव थांनांगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि जायफोर बिथांमोना शिलंनि खाथि बिथांमोना शिलंआव थांबानो जाबाय ओमफ्राय जायफोर बिथांमोना जोंहा आसामनिबा जोंहा गुवाहाटियाव जागोन लोगोफोर नोंथांमोना गुवाहाटियाव थांनो नांगोन बे प्रि एग्जामिनेसन ट्रेनिंखौ लाहैनो थाखाय बेखौ बे होदों दे माबाखौ लकेसनखौ बे होदों जोंहा दा बिनिफ्राय जोंहा मा फरायनांगोन फार्स्टआव जोंहाथ' अनलाइन एग्जामा प्रिलिमिनारि एग्जामसो जागोन नालाय दा बेहाय नोंथांमोना मा साबजेक्ट फरायनांगोन फार्स्टआवनो इंलिश लेंगुवेज बिनि थाखाय गासै 30 कुइसन थागोन ओमफ्राय मार्क्सआबो 30 थागोन बेखौ नोंथांमोननो सेपारेट टाइम दङ बेहाय 20 मिनिट्स मोनगोन नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थाखाय बे अनलाइनसो नालाय लोगोफोर नोंथांमोना बेखौ 20 मिनिट्सनि गेजेरावनो बे 30टा कुइसन एन्सारखौ होथारनांगोनखा बेखौ बे होदों नोंनि गोसो हायोना हाया बे आरो जायखिजाया नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थाखाय 20 मिनिट्सल' मोनगोन ओमफ्राय नैबे नुमेरिकेल एबिलिटि बिनि थाखाय जोंहा 35टा कुइसन थागोन मार्कआबो 35टा बिनि थाखाय नोंथांमोना एग्जामखौ मोनगोन एग्जाम होनो थाखाय टाइमखौ मोनगोन 20 मिनिट्स टाइम हिसाबै नोंथांमोना एग्जामखौ होथारनांगोन बिनिफ्राय रिजनिं एबिलिटि बिनि थाखायबो जोंहा 35टा कुइसन थागोन 35टा मार्क्स थागोन बिनिफ्राय माबायाबो टाइमाबो दङ बिनि थाखाय 20 मिनिट्स मोनगोन बे एग्जामखौ होनो थाखाय दा बिनिफ्राय जोंहा टटेल टाइमा 60 मिनिट्स जाबाय कुइसनाबो 100टा जाबाय ओमफ्राय एग्जाम मार्कआ जोंहा 100 जायो दा नोंथांमोना बे मोनथाम साबजेक्टखौ फरायनांगोन आरो लोगोफोर बे इंलिश नलेज माने नोंथांमोना जेरै ग्रामार टेन्स बेफोरबायदिया फैगोन आरो लोगोफोर नोंथांमोनखौ नायबानो जाबाय आरो लेखाखौथ' मोनखायो लोगोफोर नैबे नुमेरिकेल एबिलिटि रिजनिं एबिलिटि नोंथांमोना बेखौ बिजाबखौ अनलाइनबो बायनो हागोन नङाबा बबेबा बुक स्टलाव थांनानैबो नोंथांमोना बे साबजेक्टखौ एबा बुकखौ बायनानै फरायनो हागोन दा जोंहा बे जाबाय मेन प्रिलिमिनारि एग्जामनिया दाना जोंहा सेकेन्डआव जागोन जुदि प्रिलिमिनारि एग्जामाव पास जानो हायोबा जोंहा मेन एग्जाम जागोन नालाय दा बे मेन एग्जामाव मा साबजेक्टखौ फरायनांगोन जेनेरेल फाइनान्सियेल एवारनेस बेखौ फरायनांगोन जेनेरेल इंलिश रिजनिं एबिलिटि एन्ड कम्पिउटार एप्टिट्युड क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड नोंथांमोना बे मोनब्रै साबजेक्टखौ फरायनांगोन लोगोफोर दा बिनि थाखाय बे मार्कखौबो होनाय दं 50 40 50 50 बिदि होनाय दङ गासै 190 कुइसन थागोन मार्कआ 200 थागोन बे एग्जामखौ होनो थाखाय नोंथांमोना 160 मोनगोन लोगोफोर दा बे मेननि एग्जामखौबो खोन्थाखाबाय आङो दा बिनिफ्राय सेलेक्सन प्रसेसा माबोरै जागोन नोंथांनि बे प्रिलिमिनारि एग्जामनि मार्क ओमफ्राय बे मेन एग्जामनि मार्कखौ दाजाबनानै नोंथांमोना मेरिट लिस्ट बानायगोन जुदि नोंथांमोना बे मेरिट लिस्टआव नामा फैनो हायोबा नोंथांमोना कल लेटारखौ मोननो हागोन बे जाबाय जोंहा सेलेक्सन प्रसेसा लोगोफोर एग्जामा जोंहा मायाव जागोन होनबा जोंहा गुवाहाटियाव जागोन लोगोफोर आसामनिया आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय दा बिनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामनो होनबा एप्लाइ खालामनो थाखाय आं लोगोफोर नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बे लिंकआव थांबानो जाबाय क्लिक हियार टु एप्लाइ होननाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव फार्स्टआवनो नुनो मोनगोन नोंथांमोना बेहाय बयबो थांनानै चेक खालामहैबानो जाबाय एसे आरो बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौबो आं होनानै दोनखादों दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन ना बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानि बार्थ सार्टिफिकेट हिसाबै नोंथांमोना एडमिट कार्डबो होनो हागोन मेट्रिकनि जुदि नोंनियाव डेट अफ बार्थ सार्टिफिकेट गैयाबा फट' आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना होनो हागोन जेरै पान कार्ड मार्कशिटबाबो जागोन जुदि पान कार्ड गैयाबा आधार कार्ड बेफोरबायदि होनांगोन कास्ट सार्टिफिकेट होनो नांगोन SC ST बिथांमोना अबिसि बिथांमोना केटेगरि वाइज ओमफ्राय फरायनायनि गासैबो ग्रेजुवेसननि नोंनि बे मार्कशिट सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामजोबनांगोन बे जाबाय जोंहा डकुमेन्ट्सनि बेलायाव ओमफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट बेथ' कम्पालसरिखा नालाय नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामखाथारनो नांगोनखा बे जाबाय जोंहा प्रसेसा लोगोफोर दा नोंथांमोना बयबो जाहाथे आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ मोजाङै नायो एग्जामाव माबोरै जागोन ना बेहाय माखासे प्रट'कल होनाय दङ जेरै जोंहा दा कभिड टाइम सोलिबाय थादों नालाय दा बेनिफ्राय मास्क गाननाया कम्पालसरि ग्लभ्स गाननाया कम्पालसरि बेखौ बेहाय होदों नोंथांमोना बेखौ बयबो नायो
एसे प्रट'कलखौ मानिनानै सोलिनांगोन नालाय एग्जाम हलावहाय थांनानै बेखौ बेहाय होनाय दङ दा बेखिनियानोमोन लोगोफोर ओमफ्राय एप्लाइनि माबाया खोन्थानाय होनाय दङ लोगोफोर नैबेहाय फट'नि साइजआ बेसेबां जानांगोन सिगनेचारनि साइजआ बेसेबां जानांगोन डकुमेन्ट्सनि साइजआ बेसेबां जानांगोन बेफोरखौ बेहाय एसे मोजाङै खोन्थाना होदों नोंथांमोना बेखौ बयबो नायो आरो लोगोफोर जोंहा एप्लाइ खालामनाय समावथ' एप्लिकेसन फिस होनांगोन नालाय दा सोर केन्डिडेटआ बेसेबां होनांगोन आं बेखौबो नोंथांमोना खोन्थाखानोसै दा जोंहा SC ST PW BD EX SM बेफोरबायदि केन्डिडेटनि केटेगरिनि मानसिफोरा 175 रुपिसखौ अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना अल आदार्स जेरै जेनेरेल OBC बिथांमोननि केटेगरिनिया मानसिफोरा 850 रुपिसखौ अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन जोंहा SC ST केटेगरिनि थाखाय जोंहा खमथार 175ल'सो पेमेन्ट खालामनांगौआ आं लास्ट डेटखौबो नोंथांमोननो खोन्थाखानोसै जोंहा दिनैनिफ्राय एप्लाइ अनलाइना स्टार्ट जाबाय दिनै 12 जुलाइ नालाय ओमफ्राय जोंहा 1 आगस्ट खालि जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबहैगोन दा नोंथांमोना बिनि गेजेरावनो बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय सोरबा जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा एबा फरायनाया जुदि नोंथांमोना ग्रेजुवेट जानानै कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर आरो बेहाय लोगोफोर जेबो मार्कनि खोथा गैया नोंहा ग्रेजुवेटआव नोङो बेसेबां मार्क मोन्दों बिनि जेबो खोथा गैया नाथायबा नोंथांमोना माथ्र' ग्रेजुवेटल' जानांगौल' आरो ओमफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट जायखिजाया थाथारनांगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय एप्लाइ खालामनायनि सिगां दा भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर दा नोंथांमोना बेखिनियानो माबाफोर सोंनांगौ दङबा एबा कनफिउजन दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं लोगोफोर नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव बड' जब नेसनेलनि वाट्सएप ग्रुप लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय थांनानैबो लिंकआव जइन जानानै माने ग्रुपआव जइन जानानै आंनो कमेन्ट खालामहरनांगोन दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना लोगोफोरनो भिडिअखौ बयनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो आपडेट मोनबाय थानो थाखाय साख्रिनि आपडेट एडमिट कार्डआ माला फैगोन बेफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना गिबियावनो बयबो माने जोबनायाव नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आपडेटखौ मोननो थाखाय गोजोन्थों